दिनै 5 जुन मुलुगनां आबहावा सान। दा बे सानजों लोब्बा लाखिनानै दिनै मंगलाजरा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादाबो जोङो नैबे मुंख्लं सुजित नार्जारी अडिट'रियाम हलनि जोङो साखाथि फाखाथियाव बिफां गायनो थाखाय रेडि जादों। दा बेवहाय जोंनि मंगलाजरा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि साफ्रोम जोंनि दैदेनगिरिफोर, मावथिफोर आरो जोंनि नैबे मंगलाजरा गोजौ फरायसालिनि गासै जोंनि फरायसाफोर आरो मंगलाजरा गार्लस एमइ स्कुलनि फरायसाफ्राबो जोंनि बे हाबाफारियाव मैखोमै बाहागो लाफैदों। दा जोङो थारैनो मिन्थिगौ जे बिफां गायोब्ला जोंनि आबहावाया गोग्गो जायो। दा बे आबहावा गोग्गो जानायाव जोंनि साफ्रोम सुबुं माहारिनि जिब जुनारनि देहायारि बेफोरबो गासिबो गोग्गो जाफाजोबो। दा बेनिखायनो जोङो बिफां गायनाया जे जोंनि थाखाय मोजां बेखौ जों जोंनि साफ्रोम फरायसाफोरनो मोनथिहोनो जुनै बुजिहोनो जुनै दिनै जोङो बे बिफां गायनाय हाबाफारिखौ जोंनि नैबे उन्दै उन्दै फरायसाफोरखौ लानानै जोङो बे हाबाफारिखौ मावफुंनो थाखाय आखायाव लानाय जादों। जोङो दिनैहाय बारा बुरजाद्राय जों बिदि दंफां फुलि गायनाय नङा। बेवहाय 300निफ्राय 400नि गेजेराव जों बिफां फुलि गायगोन।